तो क्या हुआ, दिल वाला तो है ना? अरे दिल वाला हुआ तो क्या हुआ, काला बन्दा तो है ना? आयादा नों आंखौ बांद्राय बुंथाबायलै। नों जुदि खम बुङोब्ला जोंनि पिकनिक जानायाव मानो दाउखाफोरबायदि गा गाबनाय? आंनि आखुआनो बिदिखाबा आं मा खालामनो बिदा? साला हाथफ्ला दाउखा दन्दा थां बिफाङाव गाखोना थाहैथां। ओइ आदा नों बारा बुंबायलै, बिराद बारा बुंबाय नों। आंनि गाबखौ लानानै बांद्राय बुंथारबाय बियो। मा दावराव? आफा आं दिनै बिराद गाज्रि लाजिबाय। आच्छा माखौ इसिबां लाजिखो नोंलाय? आफा आंथ' मालाबाबो गुफुर जानो हाखाला, बेनिखायनो बे बिदाखौ गोसोम खालामगोन आं, गोसोम। आच्छा मानि थाखाय? आफा गोसोम मानसिया गुफुर जानो थाखाय बिराद खस्थ', नाथाय गुफुर मानसिया गोसोम जानो थाखाय गोरलैथार। गुफुर मानसिखौ गोसोम खालामनो बारा गोबाव नाङाथ' आफा, नाथाय गोसोम मानसिखौसो गुफुर खालामनो एसे दिगदार जायो। बेनिखायनो आं आंनि बिदा एमाव राजाखौ दिनैनिफ्राय दानिफ्राय गोसोम खालामनो नाजानोसै। आच्छा दाउखा बेटा, माब्रै गोसोम खालामगोन नों एमाव बेटाखौ? बेनि रेसिपिखौ होनो हाथ'आ आं। जायखिजाया आङो बिदाखौ गोसोम खालामगोन, आंनिख्रुइबो गोसोम खालामगोन। खालि बथ्रिसि हाथाइखौ बेखौल' गुफुर दोनगोन आं। आंखौ गोसोम खालामग्रा। ओइ एमाव बिदा, नों आंखौ गोसोम बन्दा दाउखा दन्दा होननानै बुंबाय थायोना, बेनिखायनो एबारनिफ्राय दिनैनिफ्राय दानिफ्राय नोंखौ आं गोसोम खालामनो थाखाय समायखिरा लाबाय। आंखौ गोसोम खालामोनो माखौबा। आच्छा मा जालायबाय थायो नोंसोर सानैया? हा मा जालायबाय थायो नोंसोर सानैया? आबालै दाउखा राजायाना जोंनि पिकनिक जानायाव जि मेथाइ गोसा गोसा दामनानै होदों, जि लासिंसिं जादोंलै आं। बिसोर नोंसोर बिदा फंबाय सानैनिसो बाथ्रा, आंनो मानो खोन्थानांगौ नोंसोर? हा ओरैनो खरायसे गुदुं जानानै दंखायो आरो बिनि सायाव नोंसिनि दावरावखौ खोनासंबावनांगौ जाबाय नामा आं? हा आरे एमाव बेटा, नोंथ' बिदा गेदेर ना, नोंथ' एसे बुजिनांगौ। सिख्लाबा गोसो थोनो रोंदों, फंबाय सासेखौ बुजायनो रोङा नों दाबो। आफा बे सिख्लाफोरखौलाय मानो गेजेराव लाबोखोब्रा? लाजिसे नामा? हा बुंनायखाय लाजिसे? थां आं दसे सिन्था जानि। साला मोजाङैबो सिन्था जानो मोना, मोजाङैबो रागा जोंनोबो मोना। हाबनो ओंखारबाबो बेलेग जायगायाव थांनासो गाबहैनांगौ साला स्वादफोरनि थाखायनो। आरो बिथिंजाय दाउदैया सोर दारि गोलाव गोनां हौवाखौ गोसो थोदों बियो? र फैथों बियो दिनै। ओइ महारानी, नोंमा नम्फानि न' बायदि मोनदों नामा? स्वामी आं दसे मेंनायखायसो उन्दुनानै दङमोन। नोंखौ आं बे न'आव उन्दुनो लाबोआखैथ'। नोंमा नम्फानि न' बायदि मोनदों नामा? जुदि उन्दुनो लुगैदोंबा नोंमा नम्फानि न'आव थां। निमाहा हो स्वामी, आं बोरैबा उन्दुलांफ्लांदों। आइदै स्वामी। आं जों उल्टा उल्टा जवाब होनो हालायग्रा जादों नों? बोरो फाजियावनो खोन्थानाय आं नोंखौ। स्वामी दिनै जेबो बेदरानो गैया, आं माजों एवनो? आइदै स्वामी। आइदि ओइदिसो होनबावदों नों आरो साफ्लानानैसो दिन्थिबावदों नों। नै होबावनि आं। आइदै स्वामी, आइदै साबाय स्वामी साबाय। नोंनि हाराफोरखौ बस'जोबगोन आं। आरो दाखालि आतमंगलायाव नंगुबै अमा राजाया बा माबायदि दादागिरि खिन्थिदों, आरो थफिलामालाय बे थफिलामा आंखौ बुलायदों ना? मा जायो थफिलामा नोंनि? आरो बे नंगुबै बेवाइफोरसो ना नोंनि? बे अमा राजायाबो बिराद दादागिरि ना? आरो बिबनां आरो थफिलाम थानायनि थाखाय नों बिराद दादागिरि खिन्थिदोंमोन ना? दिनै नोंनि दादागिरिखौ होखांथारगोन आं। आइदै स्वामी सादों। बुं, नोंहा थफिलामजों मा सोमोन्दो दं आरो अमा राजाजों मा सोमोन्दो दं? आंहा जेबो सोमोन्दो गैया स्वामी। अब्ला बिसोरो नोंनि जानानै आंखौ मानो रायनांगौ? दिनै बावलाय नोंखौ बाथोन देग्लिगोन आं, बाथोन। आइदै स्वामी, आइदै आइदै स्वामी, आइदै स्वामी, आइदै। अमा राजा, बे क्रिकेट गेलेनाय गनखौलाय मानो लाबाय थाखो नोंलाय? रागा जादों आं दिनै, रागा। बेलाय नोंनि रुटिनखासै माथो, सानफ्रामबो रागा जोंबाय थायो। माखौ रागा जोङो, माखौ उथायो गावसो मिथिसिगौ आरो। नों मिथिया नामा नोंहा बिजामादै मोनसिगोन? बिजामादै? सोर बिजामादै बेलाय? दारि गोलाव बिजामादै मोनसिगोन नोंहा, दारि गोलाव। मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायखो? नों साजो दाउदैया मालाय दारि गोलाव गोनां सेंग्रा गोसो थोदोंनो। आंलाय मा मिथिगौसै, आरो आजिखालिनि सिख्ला मानसिफोरनावलाय गोसो थोनायलाय थाखायो माथो। दारि गोलाव ना दारि गुसुं आंलाय मा मिथिबायगौ दा? बिनिखायनो दिनै आं भेरिफिकेसन खालामनो थाखाय नेदों आं दाउदैखौ। दारि गोलाव गोनां सेंग्रा गोसो थोदोंना बियो? नै जावलिया खोनासं, बाथ्राखौ मानसिनाव मोजाङै सों, डाइरेक्ट रायग्रोलाबायनाङा। आं 3 गथ'नि बिफा जाबायब्रा आयै, आंबो मिथिगौ। बियानिनाव एसे बेरायहैनि आं, दा नागिरबाय थानाङा। बियानिनाव बेरायहैनो ना बियाइखौ नायनो थांदों नोंलाय? मा होननाय जादों बेलाय? खोनाफैलायबाय नामा नों माबा मोनसे? मा बियाइखौ नायनो थांदों होननानै बुंखो नोंलाय? आइखौ बुंदों आं, मालाय नोंसानि बिमा बिफानि न'आव थांदों। हा माथो जाखो थांनायालाय? बियानिजों रायलायनो थांनो होननानै बियाइजों रायलायहैयाबानो जाबाय आरो। आयौ, गावनि बिमाखौबो बिदि बुङो नों अमा राजा? माथोलै, दानि जुगाव आं रावखौबो फोथायनोनो लुगैला। मालायखौथ' बाद होना, आं गावखौनो फोथायनो सानला। नोंनि खर'आव ना थेमा जाबाय। थेमा गोनां खर'फोरनि साननायफोरासो बायदिसिनानो। आच्छा, सोर खोन्थालायखो नोंनो बे बाथ्राखौ? मोनथियो आङो। आरो नोंनि खर'आव हिनजावनि थेमा हाबबाय, बेनिखायनो बायदिसिना सानलाबायो
खर'आवलाय सोरनि थेमा हाबनांगौ जाखो नङाबा सोर हिनजावफोरजों लाइन मारिना फैदों नोंसो मिथिगौ दा आंलाय मा मिथिगौ आच्छा दानि जुगाव मानसिफोरनाव खर' थेमा थालाथ' बा हिनजावफोरनि खर' थेमा दङना गैया बेफोरखौबो मिथिसिगौ नों बोरै मिथिया जानो दुनियाफोरनि हिनजावफोरजों लाइन मारिग्रायालाय ओइ हांग्रिमोनदि आं दिनै बिराद रागा जोंनानै दं बांद्राय नङा मिथिबायना बिराद दोखो रागा जोंदों आं सोरखौबा रागा जोंदों सोरखौबा बखिदों सोरखौथो रागा जोंदों नोंलाय दाउदैखौ रागा जोंदों आं दाउदैखौ बे दाउदैयालाय मा खालामलायखो नोंखौलाय मालाय दारि गोलाव गोनां मानसि गोसोथोदोंनो नों नुदोंना खोनादों खोनालाबायदों आं नै रावखौबो फोथायै मानसियानो मालाय बुंनायखौ खोनासंलायबाय दा मालाबा खोनानाय बुस्थुआबो सैथो जायोनो ओइ थास' खुगा नोंजों नांजाबाय थालां र नांजानोबो नाङा ओमफ्राय नों मानसिया देलायला नामाब्रा हो बिदि खाजाय खुजै थासिगोन नामाब्रा नोङो एसे साफा थाब्रा हांग्रिमोनदि एसे साफा था आंनि गोसो साफा थायो ना थाया बेवहाय बुंनो दरखार गैया नोंहा नंनायनि नङैनि साफा थानायनि खोथा बुंबाय थागोन आंखौ साला साफा था होनबाबो थानो नागिरमारथारालै बे हांग्रिमोनदिया मरम जासु तुम्हारे अन्तरत ना हो सोरनि अन्तराव मरम जासिना फैखो नों आदा बेलाय मेथाइसो दा दिनै मेथाइ खनदाव गाबोन रायज्लाय दाव समफोर मिनि दाव समफोर मालायनि गस्लाखौबो गानदाव दाव बिनि उनाव हाबा जाथाव जालांसिगोन नामा आदा नों मा बुंदों आं जेबो बुजियाखै जिराय मानसिया आदा आं खिनो ओंखारदों ओइ दावदै नों दुनियाखौ आरो गावखौ जाम्बि बनायनो हागौ नाथाय नों दा अमा राजाखौ नङा जिराय आदा बुं सोर सेंग्रानि गोदै रावाव गोजावखो नों आदाया मिथिबायसो नामासै आं मा सोंदों ना खोमाया बहाबा थाबोबाय मा सोंदोंमोन आदा सोर सेंग्रानि गोसोनि फान्दायनायाव गाब्र'खो नों सोर सेंग्रानि गोदै रावाव गोजावखो नों आदा आं रावनिबो सेंग्रानि गोदै रावाव गोजावाखै आच्छा रावनिबो सेंग्रानि गोदै रावाव गोजावथाराखै नामा नों माथो सोरबा दारि गोलाव गोनां सेंग्राजों रायलायलायदोंनो नों आदा सोर खोन्थाखो नोंखौ माने खोथाया सैथोमार आदा नोंनो जाय मानसिया खोन्थादों बे मानसिया थगायदोंसो सोर खोन्थानाय आदा नोंनो सोर खोन्थानाय मा सोर खोन्थानो जोंनि एरियायावनो बेसेबांबा गिदिर CCTV दङ माथो आच्छा बे दावसो देलाया खोन्थादों आरोना बा खोथाया नंमारगौसो होमबा दावसो देलाया मेगन सानानैसो खोन्थादों नोंनो आदा दावसो देलाया ना आंखौ बिराद मेगन सायो दावसो देलायालाय नोंखौलाय माने मेगन सानांगौ जाखो मानो होनोबा आदा आं नोंनि बिनानाव ना आरो आं दावसो देलायनिफ्राय नायनोबो मोजांसिन ना बेनिखायनो आदा बियो आंखौ मेगन सानानै बायदिसिना एरनानै होदों नोंनो आच्छा नंगौ नामा नंगौथ' आरो आदा आरो आं मालाबाबो दारि गोलाव गोनां हौवाखौनो गोसो थोआ आदा दारि गैयि हौवाखौसो गोसो थोगोन आच्छा जागोन थां न'सिम थां साला दावसो देलाया आंनो बानायनानैसो खोन्थामारदों नामाब्रा बेलाय थिगबो गैयालै बिनि खोथाखौ लाजामारा बेखाराव बिनानावखौसो बुसिगौमोन आंहा बुहुमानो आंनि न' दा अख्राङानो खम्बल हायानो बिसना बेनिखायनो जायनावनो मोनो बेयावनो उन्दुगोन साला सन्थला ओइ सोरमोनलाय माथोखौ खोनानाय मोनदोंब्रा ओइ सन्थला सोमजिसो माथो नोंना बाराद्राय जाथारबाय दे बिदिखि जायो मानसिया जौ लोंनानै जेबो आन्दाज मोनलायि आरो बे खर'आवलाय मा लाबाय थादों नोंलाय बे जौ बथलखौलाय खर'आवलाय मानो लादों आंनि लोगोसोलै बियो जौ बथल नङा मिथिबायना सोमसै थौदो न'आव बांद्रायखौबा बासोयोसो आं फिसाजोआबो न'आव हारसिं दङ बिदिखि मोनागुना मानसिया जौ लोंनानै बिदि न' लानो रोङि जायो आरो मानसि जोनोम जास्लायस्लाय मोसौ अमा बोरमाखौनो जोनोम जाबाबो मोजां जागौमोन ना मोजां साननाय दं ना गाज्रि साननाय दं नोंनाव जेब्लाबो जौ लोंनायल' बांद्राय जौ लोंबाथाय रागासो जोङो दे आं बापावै जरासे दाउ मैनायालाय बहा बिरलांनो नागिरखोब्रा आं दाउ मैना नङालै मानो दाउफोरजों रुजुयोब्रा आंखौलाय माथो जाखोब्रा दाउजों रुजुनायालाय नोंलाय बबेनिफ्राय खावब्लाब्रा आं सेंग्रा मानसियालाय जेराव मेराव गिदिङोब्रा आंहा जेबो बेरायनायनि थि जायगा गैया मेगन सायलां बिदि बुंबा आरो मा रायलायबाय थाखो थौदो बापावै सासे अरखि बिमासो जानानै दङ माथो रागा जोङाबा सामफ्रामबो जौ लोंबाय थायो बेसेबां बेखौ हेन्डेल खालामनो आं ओइ सन्थलाबाय नोंलाय मानो बेफोरबायदि सामफ्रामबो जौ लोंबाय थायोब्रा मालाबा हिनजावजों खारजासिगोनलै नोङो टबा मा बुंदोंब्रा नोंलाय आं सैथोखौनो बुंदोंलै सन्थलाबाय नों बेफोरबायदि आखल दिन्थिबाय थाबा खारजागोनलै नों खारजागोन ओइ थफिराम मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायदोंहाय नोंलाय ओरैनोबा रागा जोंखानानै दङ आरो बेनि सायाव नों घिउ लुसिननानै होबावदों अराव जों सानैनि खोथा नोंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया ओइ जाम्बि आं मोजांखौसो बुंदों दा जौ फाग्ला हौवाजों थाबाय थानोसै होनबा नों जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थेखा होनांगौ
ओइ मा सानखो आं मोजांखौसो बुंदोंब्रा बे जौ फाग्ला हौवाजोंलाय बोरै रायजो जाबाय थानांगौ जाखोब्रा नोंलाय खारदो बहाबा खारनोबा खारदो बेफोर एसेबां इजि नङा मिथिबाय खुगायावलाय बेफोर खोथाया बुंनो गोरलै नाथाय रियेलिटियाव खामानिफोरखौ मावनो गोब्राब आरो नों आंनि दिमागफोराव बेफोरबायदि खोथाखौ दासोना हो दै मोजां खोथाखौ बुंबा नों इसेबां असान्थि बोरै थाबाय थानांगौ जाखोब्रा बे फाग्लाजोंलाय हायोबा नों सन्दलाखौ गारनो नाजादोलै सोमस्रि अन्थाबाथ' नोंखौ बिराद अननो ओंखारबाय आं बिसोरलाय बापावै दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय बबे रायजोनिफ्राय मा मोनदों नोंसोरलाय बेवहायलाय सन्दलाखौ नागिरनानै फैदोंमोन आं बेवहायनो थफिरामखौबो लोगो मोनबाय थमिसा जेरावबो खावब्ला नोंखौ एदावाखैथ' बियो ओहो एदावाखै ओइ मा आंखौ बेफोरबायदि सानोब्रा नोंलाय नोंखौ एदावबानो आं गासिखौबो एदावगोन नामाब्रा मा थिखाय बाथमिस नोंनि आखलखौलाय दे बिदिब्ला नोंसोर रायलायथ'दो आं थांनोसै रा सोमस्रि आं बुंनायखौ गोसोआव लाखिदै आयौ बाला मा बुंदोंहाय देलाय खोनासंनि आंबो माबालै सन्तलाया जौ फेबाय थायो नालाय जौ लोंबाय थायो नालाय सोमस्रिखौ सन्तलाखौ गारनो खोन्थादों आं आयौ बाला नों सन्तलाखौ गारगोना रे सोमस्रि सिरि था अननानै बेफोर खोथाखौ आंनि सेराव दारायलाय ओइ दाउसो देलाय नोंनो बुंलाय जौ लोंग्रा मानसि थाबा जिउआ सान्थि जायो जानो आंसो मिथिसिगौ बेनि दुखुखौ बापावै नोंहालाय मानो गाबलाबायखो आयौ बाला जौ लोंनायनि असान्थिखौ दा बुंसै जायनि न'आव जौ लोंनानै दावराव दावसि जायो बिसोरसो मिथिसिगौ जायनि न'खराव जौ लोंग्रा मानसि थायो बिसोरनि न'खरनि मानसिफोरासो मिथिसिगौ बेसेबां गिनाय मोनो सान हाबबानो बुलायसिगोन खोमा दिनै माबा माबि दावराव जालायसिगोन खोमा होननानै गिनाय फैयो बापावै नोंहाबो बिराद मोजां एक्सपिरियेन्स दंथारो माथो हाया जाम्बाय आंना बिफायानो खथ'बा जौ लोङोमोन जौ लोंनानै सानफ्रामबो दावराव दावसि खालामोनो मोनाबानो आइखौ बुयोमोन आंखौबो बुयोमोन बेनिखायनो आंसो मिथिगौ दा जौ लोंनायनि न'खरनि दावराव दावसिखौ बेसेबां खस्थ' मोनो बेसेबां गिनाय मोनो नांलायसिगोन खोमा बुलायसिगोन खोमा होननानै बेखौनो सिख्लाफ्रा जौ फाग्लाबाबो आंनि हौवाया आंनि सनाखा नेमफाखा मोजां थायोब्रा जौ लोंग्राफ्रा मोजां थायो मोजां थानायालाय माथो नोंलाय गोलैलु गोलैलासो जादों बाथमै जौ फाग्ला मदारु आं गोलैयाखैब्रा आं आंनि बिसिनायावसो जिरायदों मानो होनोब्ला अख्राङानो आंनि कम्बल बुहुमानो आंनि न' आरो हायानो आंनि बिसिना नों माबेनिफ्राय बे डायलगखौ सोलोंनानै लाखो नों सन्तला आं हले खोनासंनो बाबाय दै आरो हायानो जुदि नोंनि बिसिनामा बेवहायनो उन्दुनानै थाबाय था मिथियाबो आं बाथमै हायावनो उन्दुनानै था हाखौनो जानोनि ओइ सन्तला भाइ आं हले दिनै दोनलाङालै खालि जौ लोंनाय फाग्ला फाग्लिफोरखौल' दोनथिंनो मोनग्रा जाखांलाय आं मास्टार मानसिया बेफोरखौ समायालै होदां दिनै हले दोनलांथारालै नोंखौ सोरथो दोनलांनो होदोंब्रा आं आंनि न'आवनो दं नै बेयावनो उन्दुनोसै आं बापावै सन्तला खाफाल जिला मा जाबावगोनलै बे मानसिजों आयौ बाला बाथमिसा उन्दुमारबायथ' ओइ थफिराम सन्तलाखौ दोनलांगोन नामा नों दोनलाङा मालाय हायानो गावनि बिसिना गानो बुहुमानो गावनि न' खानो अख्राङानो कम्बल खानो दोनलाङालां बाथमिसा ओइ नांगौबा नोंखौनो दोनलांगोन आं नै बालाबो थाङा आंहा आंनि बयफ्रेन्डखौ लिंहरगोन मिथिबाय आच्छा थखन बायदि बयफ्रेन्डआ लिंहर नायनि आंबो फैयोना फैया नायबानो जाबाय र' लिंहरनि बाल्ला हेलौ जाथि नै सन्तलाया नै जौ फेनानै गोलैनानै दं थिखांनो फैगोन ना नों नै लाब्राफारानि लामायावनो दङ आच्छा दे फै नुबाय बाथमिस फैनो नागिरदों जाथिया जाबाय बांद्राय खोन्थानाङा बिदि मेगन गिदिर जालायना बाथमिस लाजिदों नों दाउसो देलाय आयौ बाला सफैबायबो माथो नुबाय आंनि जाथिया बेसेबां मोजां दे मालाबा नोंनि जाथिया फाख्रा जायाबानो जाबाय आरो जाथि सन्तलाखौ बादे दे जागोन दे नुबाय बाथमिस नाजिबुदांनि आखलानो दंजोबो जाथिनाव दाउसो देलाय थौदो थौदो बापावै मोजां हौवाखौनो मोनमारबाय माथो दाउसो देलायलाय दे जेबो नङा नों खुसिबानो आंबो गोसो गैयाब्लाबो खुसि